मोसौआ मोननै बाहागोआव थायो मोसौआ जो आरो जोला थायो मोसौ जोआ फिसा होब्ला बियो गाइखेर होयो हेलो लोगो नोंथांमोन बयखौ आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांगोन दा दिनैनि प्रग्रामानो जाहैबाय एनुवेल स्कुल उइक जादोंमोन दा बे एनुवेल स्कुल उइकनिनो दिनै लिटारेरि प्रग्राम एन्ड कालचारेल प्रग्राम दा बेखायनो बाहाय मोननैबो आयदायाव जालांनाय माखासे बाहागो लानायफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो हादों नोंथांमोना नायलाङोबा फारियैनो नुलांगोन दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बे खन्थाइनि मुङानो जाबाय बिलोआव लिरदों समायना फामि जागायसिगोन बिलोआव लिरदों समायना फामि बिलोआव लिरदों समायना फामि बिबारियाव बारदों बिबार गय बिबार बिबार सिखिरिया खुदुमदों फोनांदेरदों हायना गुन्दिनि रेगा बिबारनि दालायाव दाउ खौवौआ रोजाबदों खौवौ खौवौ गोजानाव निजिराया मोसादों खोल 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 निजोम हाग्रायाव लाफा सायख' दाउआ मुसुरदों थाद'नानै वीरेन्द्र बरगयारी क्लास 5 रल नम्बर 1 दा बियो बर' खन्थाइ आवरायगोन खुलुमबाय आंनि मुङा वीरेन्द्र बरगयारी आं थाखो 5आव फरायो आं फरायनाय फरायसालिनि मुङा जाहैबाय आस्राबारि एमबि फरायसालि आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय बिलोआव लोंदों समायना फामि बे खन्थाइखौ लिरदोंमोन बिष्णु फुजा राभा जागायबाय बिलोआव लोंदों समायना फामि बिबार बारियाव बारदों बिबार बै बिबार बिबार सिखिरिया खुदुमदों फोनांदेरदों बिबारनि दालायाव दाउ खौवौआ रोजाबदों खौवौ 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 गोजानाव निजिराया मोसादों खोल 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 Beach of people, flying on the floor, made the place entity, pick them up. Thank you. Aning nama Sri Fuza Busumutari. Angga takut tabau kuraya. Dengse kuntai awalnya sandem. Be kuntai ni munga zahibai. Beach of people. Beach of paper, lying on the floor. Make the place entity. Pick them up. दानिया बे समाव एक्सट्रा वर्ड स्पिच बादायलायनाय दा बे एक्सट्रा वर्ड स्पिच बादायलायनायाव आं माखासे रुल्स आरो रेगुलेशन्सफोरखौ आं फरायसाफोरनि गेजेराव माखासे फोरमायनानै होयो आरो बिनिफ्राय माखासे माबोरैहाय इन्ट्रडाक्सन लानांगौ बेनि डेम'खौ आं फरायसाफोरनि गेजेराव खिन्थाना होनाय जायो दा फारियैनो जागायनोब्ला खुलुमबाय स्टार्ट आंनि मुङा मुफ्रेद अनुराग मुसाहारि आं 8 थाखोआव फरायो आं फरायनाय फरायसालिनि मुङा आस्राबारि एमबि फरायसालि आं दा मिथिस्लाबै बुंनायाव बाहागो लादों आंनि खाफालाव गोग्लैदों फोरोंगिरि 3 मिनिट होनाय जागोन बोखांनायनिफ्राय स्टार्ट खुलुमबाय आंनि मुङा बरगयारी आं दा थाखो 9आव फरायो आंनि खाफालाव गोग्लैदों खबाइ जानोबा जोङो औवा दाननानै हेबनानै बे मोनसे खबाइ जायो बेखौ जों ना हमनायाव बाहायो नटिसनि उनाव रिजिया बिदां स्टार्ट खुलुमबाय आंनि मुङा मदद बसुमतारी आं थाखो 8आव फरायो आं दिनै मिथिस्लाबै बुंनायाव बाहागो लाफैदों आंनि खाफालाव गोलैदों मोसौआ मासे जुनार मोसौना आथिं थोंब्रै दं मोसौआ मोननै बाहागोआव थायो मोसौआ जो आरो जोला थायो मोसौ जोआ फिसा होब्ला बियो गाइखेर होयो आरो इयुननि थाखाय फिसा एरहोयो आंनि मुङा ज्योतिष बसुमतारी आङो 8 थाखोआव फरायो आङो मिथिस्लाबै बुंनायाव बाहागो लानो हादों आरो आंनि खाफालाव गोलैदों बैसागु
अब्लासो था बैसागुआ जाहैबाय मोनसे बर' हारिनि नेरसोन मानोना बोसोराव खनसेल' जायो बैसागुआ बे बैसागुआव बर'फोरा गानफब जोमफब देलाय मालाय न' मागियो एबा मोसायो आरो बैसागुआ मोननै बाहागोआव राननाय जायो मोनसेया जाबाय उन्दैफोरनि मोनसेया जाबाय जाखानाय फिसाइ गारखानाय बैसो जानानै बुरिनानै थानाय आदुंगारि हिन्जाव गोसोआ जुलि लानांसिगोन नामालै Good. Start. Second-आव Dhoniras Musahari class 8 Third-आव Nobit class 8 Nobit Borgoyari Third-आव ओमफ्राय बिनि उनाव इंलिशआव Dhoniras Musahari Second-आव Nobit Borgoyari Third-आव Dipok Bosumataरि एक्सटाम्पर प्रश्ना जाहैबाय फार्स्टआव सोमोन्दो नबित बरगयारि सेकेन्डआव मदद बसुमतारि थार्डआव ज्योतिष बसुमतारि बयबो खोनाजोब्बाय नङा होमबा प्राइजनि जेनेखि डिक्लेरेसन मोननाय बिनि मुंफोरखौ फोसावबाय सारा दा सारनिसिमबो साबायखर थाबाय दानिया जोङो जोबथायाव थांनोसै दा ग्रुप हिसाबै जोङो मोनथाम जोंनि स्कुलनि लास्ट प्रग्राम आरो जोंथ' एबारनिफ्राय आरसाबारि एमबि फरायसालियाव स्कुल बानायनो मोनला जों बेनिफ्राय गलांसिगोन मानोना 7नि एबार क्लास 8 जागोना मोजाङै स्कुल खौ फालिदो आरो जों स्कुल खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा क्लास 7 आरो जोंनि सारमोन फोरोंगिरिमोना जोंखौ निमाहा होयो स्कुल उइकनि जोबथा सान जाबाय दा बेवहाय कालचारेल प्रग्रामनि जोबथा सान आरो लिटारेरि प्रग्रामनिबो जोबथा सान जाबाय दा बिनिखायनो गासै फरायसाफोर खौसे जानानै रंजाबाय जोबथा समाव